क्या रे ये लोग रहा देखा ये लोग रहा क्या रे क्या है ये लोग रे मेगन सादों बे मेगन सादों माला लिंहरगोन आंखौ नोंसानाव अमा बेदर जानो थाब लिंहरदोसो नै रेड बुल दे मालिकानो बेयो माब्लाथाव ओपेनिं जागोन बियो मे अपेनिं लाखिगोन बेखौ बड'लेण्ड हेरिटेज एग्रि टुरिजम होनना बुङो बेखौ माब्लाथाय खेमसि हासिगोन माने हागोन माबायाव लास्टआव हागोन मे मासाव लास्टआव नंगौ मानसिफ्रा हायसिगोन आरो गासिबो नायथों गासिबो हायनांगौ गय खांफैनांगौ जों बेयाव लिंहरदो दे गासिबो नोंबो खालामदो गासिबो फैनांगौ नायनो थाखाय जोंमाया इउटुबारथ' बेखौथ' होनो बारदों आङो लानो हायदों बहुत गोजाननिफ्राय आदा आमजुलिनिसोनोथ' फैदों खस्थ' खालामना फैदों बेयाव हामबाय होनदों धन्यबाद होनदों जाहाथे जों दायो बड'लेण्ड हेरिटेज एग्रि टुरिजम बेयाव खेथि बाथि थादों बेनिफ्राय जाग्रा थागोन गेलेग्रा थागोन बेनिफ्राय आपेल आंगुर खान्थाल थाइजौ गासिबो खेथि बाथि जोङो बेयाव गायबाय थादों आरो बेवहाय माबाबो जागोन गेलेग्राबो जागोन बेनिफ्राय खेने सिंग्राबो जागोन खेने सिंग्राबो थागोन बेवहाय बिउटि पार्लारबो थागोन आरो बडि मासाजबो थागोन आरो गासिबो थाजोबगोन बेवहाय माने नंगौ ना बोरमा थागोन दाउ थागोन अमा थागोन गासिबो थाजोबगोन गेलेग्राबो फुरा गासिबो थागोन वेलकाम जाना दङ नै वेलकाम दायो नै वेलकाम खालामबाय हादों आरो नै दायो बेयाव इउएननि गेट थागोन माबा थागोन मुर्ति थागोन इउएननि मा होगोन इउएन बेयाव अरे खिलाय थागोन माबायदि खिनाय अरे खिलाय थागोन नंगौ आंहा मालिका मिथियानो बहुत माहाजोन बाप थाखा फैसाबो बुरजा दङ आरो खिनाय मोनो दे आरो आयावबो दङ नै माने एला हायदो जा दे आयावबो मा दङ लाभबो दङ माजों I love Bordland Heritage Agri Tourism नंगौ Jordeha Garabasti Udalguri डिस्ट्रिक्टआ जाबाय उदालगुरि गारबस्ति उदालगुरि खाम नुबाय हादों जुदि नुबाय नुवाखै जरदेहा बहुत खामानि मावदों बेयो जरदेहा गारबस्ति उदालगुरि जरदेहा गारबस्ति उदालगुरि बेयावनो ओइथिं जाबाय जरदेहा आरो गारबस्ति उदालगुरि